Sirangni saksi sekolah ke bukti bedongo. Godonya hakam sini magaban. Sirangni saksi sekolah ke bukti bedongo. Angni hinjo holana. Sirangni saksi sekolah ke bukti bedongo. Agar jenaga. Beko makalam nago. Kintu mansen biar gazri kabe. Da angni hinjo ko gubak mata gumba sini be. Mata korum na do. Mata korum je kan beko gaban dang kana go mane. Beko para sangsena lab gaya. सासे हौवानि 40 लाख टाका जानानै बेनिफ्राय दा सोरबा बाय गिदिर गिदिरनि खिबु गिदिङो ओमफ्राय आंनि हिनजावनि बागैथ' आं बाथ्रा बुंदों आंनि हिनजावा सासे डक्टरेट एसिस्टेन्ट प्रफेसर आङो सोरनिबा सोरबा माने सोरनिबा हाबा जाखानाय गथ' गथाय थाखानायखौ गोसोथोना सेनो थाखाय आंनि हिनजावा डक्टरेट सासे डक्टरेट को बुंनो थाखाय बे बेसेबांबा सानग्रोनांगौ बेसेबां जाम्बा जाम्बिनि फिसाजो जानो हागौ फिसाला जानो हागौ बिसोरो सासे डक्टरेटनि सायाव बाथ्रा बुंग्रा बेसेबां माने बिनि बिमा बिफायाबो जेबो रोङा जानो हागौ आरो बिनि फिसाजोआबो सासे माने ओरैबायदि गाज्रि मानसि सासे हौवानिफ्राय 40 लाख जानाय दाख्लै काहानि थांखांबाय हा बे माने आंखौ आं दासो इउटुबाव नायदोंमोन ओरैबायदि बाथ्रा बुंगासिनो दङ माने आं गोसोबा बेखौ गोसो बायदि खालामनो हायो जोङो सोरबा हौवा थाखानाय गथ' गथाय थानायखौ गोसो थोनानै बा सेनो थाङाखैना सासे डक्टरेटनि सायाव बे ओरैबायदि बाथ्रा बुंदों हौवाखौबो रोङा जानो हागौ बे डक्टरेटआ मा बुस्थु बेखौ मिथिया बे बिजि थुग्रा डक्टरेट थांगोन बे डक्टरेट होनबा बिजि थुयो नामा सानगोन डक्टरेटआ बिजि थुग्रा नङा कोलोननिसो बेखौ मिथिया बेनि एन्सारखौ आं गाबोन होगोन बे सिख्लाखौ आरो बे सोरजो थायो दुनानि खाटिया मानसिजों थायो बे खाटिया बर' हारिनि खाटिया मानसिजों थायो बे मोजां मानसिजों थाया रागा जोंदों आं फुंनिफ्रायनो रागा जोंगासिनो दं दिनैनि इउटुब आरो ससियेल मिडिया आंनिल' जाना दङ आंनि हिनजावखौल' गाज्रि बुंनाय बेबो मद दङबा भिडिअ बानाय हेगारना दानो हेगारजोबना नोंसोरो बे जिखिनि आं दा बुंदों बेखौ जेमसा मा बुंदों जों दा रंजागोन बाट बेफोरबायदि सिख्लाखौ ना सिनायाखै बिसोरो जोंखौ चलो सेलिब्रेशन